बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुराव जयेन्ट सोमावसारारि आफाद एबसु एनडिपि आरो जयेन्ट प्रिपेरेसन कमिटि मोनथाम आफादा दिनै मुसलपुराव मोनसे 3 घन्टानि धरना हाबाफारि लादों। बे समावहाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बिथां दैदेनगिरि बिथांमोननाव बे सोमावसारनायनि सोमोन्दै आङो बिथांमोननाव मोगा-मोगि लानो नागिरदों। नैदिना गासिबो दिनैनि हाबाफारिजों नोंथाङा मा फोरमायनो सानो? 50 बोसोरनि बारबाय आलादा रायजो बड'लेण्ड गिनाया दिनै मोदी सरकारा माने आसामखौ बुखावनानै बड'लेण्ड होजायो होनो हायो बेखौ जम्मु काश्मीरखौ बुखावनानै लादाखखौ इउनियन टेरिटरि होनायनिफ्राय फोरमान खालामबाय। बेखायनो जे लादाखखौ इउनियन टेरिटरि खालामनो हायोब्ला आसामखौ बुखावनानै बर'फोरनि थाखाय मानो बड'लेण्ड होनो हाया? थ' बिनिखायनो जोङो दिनै 3 घन्टा सोमावसारग्रा आफाद एबसु एनडिपि जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो इउपिपि बे आफादा 3 घन्टानि सोमावसारनाय हाबाफारि लादों। लादाख बायदिनो बड'लेण्डखौबो थाबैनो खालामनानै होनांगौ बे दाबिखौ लानानै। दिनैनि बे 3 घन्टानि सोमावसारनायाव आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टआ माबा मोनसे एफेक्ट जागोन नामा बेनि सायाव? जेबोथ' एफेक्ट जाया। जों माने लादाखखौ होनायखौ लानानै जों नारसिनदों जे जोंनोबो 50 बोसोरनि गोजाम माने बड'लेण्डखौ खालामनानै होनांगौ। आसाम सरकारा जेबो एफेक्ट जाया जे जों भारत सरकारनाव संबिजिराव थाखानायखौसो जों बिदों। इयुनफोराव बिनिसाय जुदि खोनासङाबा मा गेदेर जेबो जायाबा बेबायदि हाबाफारिखौथ' जों खालामबोदों। राजा लामा होबथानाय, रेल लामा होबथानाय, दिल्लीयाव धरना होनाय बेबायदि आन्दलननि हाबाफारिया सोलिलांगोन। सोमावसारारि आफादा इन्डिपेन्डेन्ट ब्लकेट खालामगोन होनना बुंदों। बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? बियो जागोन। भारत सरकारा जुदि जोंनि दाबिखौ गुरुत्त होआबा बे मोनसेनि उनाव मोनसे आन्दलननि हाबाफारिया जालांगोन। रेसपन्स आथिखालाव फैथ'वाखै नामा जेबो गभर्नमेन्टनिफ्राय? बिनि जेबो खबर गैथ'वा। दिनैसो सोमावसारनाया जागासिनो दङ। गाबोन समफोर मा फैयो बेखौ जों खोनासंगोन। लादाखआ इउनियन टेरिटरि जाबाय। बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बरायदों जे जम्मु काश्मीरखौ बुखावनानै लादाखखौ इउनियन टेरिटरि खालामबाय। जों बरायो। थिग बिदिनो जोंनि बड'लेण्डनि समस्याखौबो सुस्रांनानै होनांगौ। आसामनि बबे बबे डिस्ट्रिक्टआव बिदि हाबाफारिखौ लानाय जादों दिनै? जेरै सारा आसामावनो माने जेराव जेराव जोंनि सोमावसारग्रा आफादफोरनि गोहोम दङ बे जायगायावनो बे आन्दलननि बेवहाय नोंसोर साबेसेसो फैदों आइजोफोरा नोंसोरनिफ्राय? गोबाङानो फैदों। फैबाय थानाय समफोराव बड'लेण्ड सोमावसारनायाव नोंसोर माबायदि बाहागो लागोन? आइजोफोरनि आदसा बड'लेण्ड सोमावसारनायाव फैदों। नोंथांनो बड'लेण्डखौ नांगौ ना नाङा? नांगौ। बड'लेण्डखौ नांगौ। दिनै नोंसोरो माजों फैदों? बेटारि गारि। बेटारि गारि। नोंथांमोनखौ सोर लाबोनाय? न'निफ्राय? औ। सलायग्राफोर लाबोदों। बबेनिफ्राय फैनाय आबैया? आङो। माबे गामिनिफ्राय? बाथौफुरिनि। नोंसोरो खैजोनसो फैदों नोंसोर गामिनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव? फैबाय थानाय समाव राजा लामा रेल लामा जुदि होबथायोबा नोंथांमोना बेवहायबो थांगोन नामा? राजा लामा रेल लामा जुदि होबथायोब्ला नोंथांमोना बेवहायबो थांगोन नामा बड'लेण्ड सोमावसारनायाव? फिसा फिसौफ्रा थांगोन। फिसा फिसौफ्रा गोसोबायदि जाजोब्बाय। दिनैनि बे बड'लेण्ड आन्दलन सोमावसारनायाव फैनानै नों गोसोखौ माबायदि मोनदों? मोजां मोनदों। आदसा नोंथांमोननो बड'लेण्डखौ नांथारगोन नामा? आंनो फिसाफोरनि थाखाय, फिसौफोरनि थाखाय बड'लेण्डखौ जिउआव थैस' थांस' आं सासे बिमा जानानै बड'लेण्डखौ थैस' थांस' आं बड'लेण्डनि थाखाय जिउ गारगोन आरो जोबोद बड'लेण्डनि थाखाय आंहा हास्थायनाय दं। फिसाफोरखौ मोजां खामानियाव दैदेनलांनो थाखाय आंहा जेब्लाबो थियारि दङ। बेनिखायनो जिउ थासान्दियाव बर' फिसाफोरखौ सोरबा सासे मोजां फिसा दङब्ला आं बेखौ मदद खालामगोन, हेफाजाब होगोन। सासे बर' बिमा जानानै सासे दुखुथिया फिसा माबा मोनसे हास्थायनायाव आं हेफाजाब होनो थाखाय आं दिनै बर' बिमा जानानै सासे बे फिसाखौ आं हेफाजाब होनायाव थियारि दङ। फिसाफोर फैबाय थानाय समाव रेल लामा राजा लामा होबथायोबा नोंथांमोनाबो बाहागो लाबावगोन नामा आइजो हिसाबै? लागोन जोङो। दिनै बेवहाय आइजोफोरा बेसेसो फैदों नोंसोरनिफ्राय? नोंसोरनि गामिनिफ्राय? हादानिफ्राय 7 फैदों। नोंसोरखौ सोर लाबोनाय? जोङो गोसो जानानैनो फैदों। जोंना रायजोआ लाबोदों नालाय ओंखायनो जों गोसो जानानै गोसो गुदुं जानानै जों फैदों। नाथाय जोंनि बर' आइजोफोरा बेफोरबायदि खामानियाव हेफाजाब गैया। बेनिखायनो आं दुखु मोनो। मानि थाखाय बर'फोरा बेफोर
जोंनियाव मदद गैया बिनि थाखायनो जोंनि बर'आ दिनै आलाय सिलाय गुलाय गुजाय नोंबा नों आंबा आं बिनि थाखायनो आं दिनै बर' माहारिखौ जोबोद दुखु मोनो बिखाया गावख्लिलांजोबो बिनि थाखायनो आं जोबोद खस्थ' मोनदों दिनै बे संसारा जोबोद खोमसि स्रां खालायनो थाखाय बेनिखायनो जेब्लाबो